ओमफ्राय दायो आङो र' कालार सोलायनो र' मा खबर लोगोफोर? बोरैबा नुजोब्बायलै र' मा खबर लोगोफोर दे खिन्था नोंथांमोना बोरै दङ? सासे नायदों कमेन्ट खालामदे, जाय नायदों अननानै। जाय नायदों अननानै कमेन्ट खालामदो लोगोफोर। माहि दैमारि माहि दैमारि नायदों। हेल' सार, गुड इभिनिं। इभिनिं माहि दैमारि। थेंक इउ आंनि लाइभआव जयेन जानायनि थाखाय, कमेन्ट खालामनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोजों थेंक इउ। माहि दैमारि लाइक होबाय, हेन्डसाम मि। थेंक इउ। आंनि दाखालि बावैसो मोनसे एलबाम मिउजिक भिडिअ आपल'ड होबाय। नायाखैबा नायहैथां माहि दैमारि, अननानै नायनानै सापर्ट खालामनानै हो। नायनानै सापर्ट खालामनानै हो। भिउआ थांथाराखै। जाय नायदों कमेन्ट खालामदे अननानै प्लिज, आंनि गोसो गोरबोजों। खबर सबर माबोरै दं माहि दैमारि? मोजां। नोंहालाय माबोरै दङ? आं मोजाङैनो दङ। ओमफ्राय नोंहालाय माबोरै दङ? माहि दैमारि नायखांबाय दे आं। थेंक इउ नायनायनि थाखाय थेंक इउ आंनि गोसो गोरबोजों नायनायनि थाखाय थेंक इउ। माहि दैमारि आंजों लोगो दंना गैया? मायाव इउटुबाव ना मायाव होनदों? ओमफ्राय फेसबुकआवबा दंना गैयाथाय? फेसबुकआव आंनिया मनज बर' फल' खालामनानै हो, खालामाखैबा। होमबानो आं नुगोन आरोना, फल' बेक खालामफिनगोन। ओमफ्राय इउटुब चेनेल दङ नामा माहि दैमारि नोंहा? दङबाथाय आङो साबसक्राइब खालामनानै होगोन दे। सिगां फार्स्ट मिउजिक भिडिअ खालामनाया बुहुत भिउ थांदोंमोन, बुहुत सापर्ट मोनदोंमोन आरोना पाब्लिकफोरनिफ्राय। ओमफ्राय नै दानिया एसे खम थांदों, बारा थाङाखै। फेसबुकफोरावबा थाङो, बुहुत थाङो थांनायालाय। ओमफ्राय इउटुबाव बारा साबसक्राइब गैयाना आंनिया, बेखायनो भिउआबो बांद्राय थाङा। थांदोंमोन साबसक्राइब गैयाबाबो सिगांनि एलबामा। माहि दैमारियाल' जोंहा कमेन्ट खालामबाय दं, नायबाय दङ। ओमफ्राय बाखि बेलेगा खालामाखै दै। अननानै नायदोंबा खालामनानै हो। आङो इउटुबाव बांद्राय लाइभ फैनाय जायाना। ओमफ्राय नै दिनै फैनो होननानै, जेबो डिउटि सिउटि जेबो गैयिखाय ओरैनो दिनै बिन्दास थाबाय आरोना, उन्दु। ओमफ्राय खानाय सिनजानानै उन्दु थाबाय। उन्दु थानानै दानिसो सिखारनानै दसे रायज्लायनो होननानै इउटुबाव लाइभ होबाय आरो। दाहाय आङो फेसबुकआवबो होगोन। फेसबुकआव आं 7:30सोआव लाइभ होगोन आरो ने। माहि दैमारि मा सिरि जाखो? जाय नायदों कमेन्ट खालाम दे। सासेल' खालामथारबाय ससमा गाननि। सासेल' खालामथारबाय, माहि दैमारियाव खालामबाय। ओमफ्राय बाखि बेलेगा खालामाखै माथो। जाय नायदों अननानै कमेन्ट खालामनानै गालां। उन्दुनानै सिखारनानै बुगब नुदों आरो निया। माहि दैमारि फरायखांबाय इखो दहाय। कमेन्ट खालाम दे माहि, मा सिरि जाखो? माबा कमेन्ट
कमेन्ट नुबाय थाबासो मोजां मोनो आरो ने लाइक खालाम कमेन्ट खालाम एसे सापर्ट खालाम सोर सोर माबोरै दं दहायो मा ओंख्रि जानाय सोर सोर लोगोफोर खिन्था दे जाय नायदों खिन्था राज फुजा नायनो साननायमोन न'आव थानानै ओमफ्राय दा राज फुजाखौनो नुला 20 तारिखआव सानबेसेथाय राज फुजाया न' खाथियाव राज फुजा जादों जोंनिया ओमफ्राय 20 तारिखआव थांफिनबा नुगोन ना नुला मिथिला माहि दैमारि अबेखि थांखो सासेल' बेलेगा नायाखै जाय जाय इउटुब नायदों जयेन जा कमेन्ट खालाम नायदों र' ओमफ्राय कमेन्ट खालामाखै दे कमेन्ट खालाम मा ओंख्रि जानाय मा खबर सोर सोर नायदों कमेन्ट खालामनानै गालां अब्लासो आं मिथिगोन माबायाव मा होनो मा गब गिदिर गिदिर नुदों ओमफ्राय माथो फिसासो आंना मोखाङा ओमफ्राय भिडिअ मासे गिदिर नुदों होलाय सोर बबेनिफ्राय नायदों कमेन्ट खालाम जयेन जा आरो कमेन्ट खालाम अननानै दे लोगोफोर नायदोंमोन ओमफ्राय थांफिनबाय आरो सोर नायदोंमोनथाय कमेन्टबो खालामनानै गालाङासै देनजार उन्दुबायना आङो फालासो कमेन्ट हराबाथाय एख' बुंनो माने मा रायलायनो जायो कमेन्ट हरबाय थाबासो माबा इन्टारेस्ट जायो आरोना फरायना होनो जाय नायदों कमेन्ट खालामब्रा अननानै मा कमेन्ट खालामालै फालासो कमेन्ट खालामा जाय नायदों कमेन्ट खालाम नायदों ओमफ्राय नायनाया ओमफ्राय कमेन्ट खालामाखै आरो कमेन्ट खालाम दे जाय नायदों अननानै कमेन्ट खालाम नायनाल' थांदो आरो जेनेबा कमेन्ट खालामाखै आरोना जाय नायदो र' ओमफ्राय कमेन्ट खालामाखै आरो मा खबर गुड इभिनिं बयखौबो आंनि गोसो गोरबोजों कमेन्ट खालाम लोगोफोर जाय नायदों इउटुबनि लाइभआव बिराद माबा नुयो आंखो मोखां गुवार गिदिर ओमफ्राय माबायाव मोगथाङाव फिसा एसे
मबाइलजों माबाजों मिलायाना कमेन्टआनो फैयासै माथो आंनाव जाखांफैयो ओमफ्राय नायनानै थांफिनो आरोना कमेन्ट खालामाखै गोबावैनो जाबाय मानसिफोरा जयेन जाबासो थाबाय थानो लुगैयो जयेन जायैखाय सासेल'सो कमेन्ट खालामनायमोन दहाय बेखायनो माने आङो होथ'ला मालाबा फैफिनबावगोन आरोना लोगोफोर इउटुबाव माने आंनि बे दसे सम लाइभआव जाय जयेन जादों जयेन जानायनि थाखाय माने कमेन्ट खालामनो थाखाय आंनि गोसो गोरबोजों फिन आरोबाव थेंक इउ जासिहरनानै आङो बे इउटुबनि लाइभखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर